बेरामनि सैहोनायनिफ्राय सोर गदों? राजायाबो गवाखै, फोरजायाबो गवाखै, राजखान्थिगिरिफोराबो गवाखै, धोनियाबो गवाखै, गोरिबाबो गवाखै। बयबो बेरामनि सैहोनायाव गोग्लैनो गोनां जायो। बुहुमाव बेबायदि सुबुं मोननाय नङा जेरावहाय आंहा बेराम जाफेराखै बुंनाय, जेरावहाय आंहा बेरामानो जाया होननानै बुंनाय मानसि मोननाय नङा। बयबो बेराम जायो। मोनसे नङा मोनसे आलादा आलादा रोखोमनि बेरामफोरा जायो। नाथाय बेरामफोरनि गेजेरावबो गोबां रोखोमनि बेरामफोरा दङ। जि बेरामफोरा माखासे नर्मेल दङ, माखासे मुलिफोर जानायनि गेजेरजोंनो जोङो हामनो हायो। माखासेफोरखौ नाथाय जोङो हामनायखौ मोननो हाया, जेरैहाय HIV, केन्सार आरो बायदि बायदि रोखोमनि गानो रोङै बेरामफोर दङ, जाय बेरामफोरखौ डक्टरफोरा सारेन्डार जानो गोनां जायो। दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि बेरामफोर दङ, जि बेरामफोरा मानसिफोरनि मोदोमाव थानानै मानसिफोरखौ सैहोदों आरो जेब्ला सैनो गोनां जायो जों आइखां बायखां जायो। बोरैहाय हामनायखौ मोनगोन होननानै जोङो अनेक सिन्था खालामो, अनेक फैसा गारो, अनेक डक्टर कबिराजनियाव थाङो, मुलिफोर जायो, नाथाय जोङो सोखाजानाय एबा गानायखौ मोननो हाया जायो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो बेबायदि मोनथाम इसोरनि बोसोन लानानै फैदों। जि बोसोनखौ नोंथाङा देहेन खालामोब्ला, नोंथाङा फोथायोब्ला, नोंथाङा गासै बेरामनिफ्राय गानायखौ मोनगोन। जि बेरामखौ डक्टरा सारेन्डार खालामदों, HIV, केन्सारफोर बायदि बेरामखौ डक्टरा सारेन्डार खालामनो गोनां जादों दि जों हानाय नंलिया, बियो थैसिगोन, बियो आमुक तारिखाव थैसिगोन, आमुक समाव थैसिगोन, बुहुमाव केबल बेसांल'सो सान थांनानै थासिगोन होननानै बुंनाय डक्टरफोरा बुंनो गोनां जानाय जि बेरामफोर दङ, बै बेरामफोराबो सोखाजानायखौ मोनगोन। दा बेयावहाय बे मोनथाम इसोरनि बोसोनखौ नायनो थाखाय, मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। नोंथांनो आङो आरो ब्रैथि नम्बरनि जिथु बाथ्रा, बे बाथ्राखौ जोबनायाव बुंहैगोन, जि बाथ्राया नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिथार। दे अब्ला नायगिरि नोंथांमोन, आङो बै मोनथाम बाइबेल सिरिखौ इसोरनि बोसोनखौ बुंनायनि सिगाङावनो बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिनखौ लानानै फैग्रोनो हास्थायदों। जि जारिमिना साफ्रोम बेक्तिनियाव मोनसे फोथायनायखौ लानानै फैगोन आरो बे जारिमिननि गेजेरजों जों जेन सोलोंनो हायो, बेयावहाय बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिनखौ लाबोग्रोनो हास्थायबाय। सानसेखालि जिसु ख्रिस्ट' आरो बिनि चेलाफोरा गालिल लैथो बारै ओंखारलांदोंमोन आरो बै लैथो फारसे सासे मोदायजों हमजानाय मानसि दङमोन आरो बै मोदायजों हमजानाय मानसिनिफ्राय मोदायखौ जिसु ख्रिस्ट'आ होखार हरजोबदोंमोन। बेनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव लैथो बारै बै गालिल फारसे थांफिनबाय आरो बैयावहाय सासे धोनि मानसि एबा धोरोमगुरु मानसि जायरा होननाय सासे मानसिखौ लोगो मोनदों आरो बे जायरा होननाय मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ खावलायदोंमोन, आंनि फिसाजोआ थैसिगोन, आंजों लोगोसे थौफादो होननानै। बे जायराया जिसु ख्रिस्ट'खौ खावलायदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ थारैनो जायरानि खावलायनाय बायदि जायरानि फारसे थांदोंमोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जायरानि फारसे थांगासिनो दङमोन बै फिसाजोखौ लोगो हमहैनो थाखाय, बै समाव गोबां होंगो दोंगोफोराबो जिसु ख्रिस्ट'नि उन उन दङमोन, जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दङमोन। आरो जि लामाजों जिसु ख्रिस्ट'आ थांबाय थादोंमोन, जि लामायाव होंगो दोंगो मानसिफोर दङमोन, बे होंगो दोंगो मानसिफोरनि गेजेराव सासे हिनजावसा गथ' दङमोन, जाय गथ'आ 12 बोसोर थै खुरन जानानै दङमोन। आरो बे हिनजावा बेबायदि गोसोआव सानदोंमोन आरो खोनादोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव खामानि मावोनो होननानै गोबां खोनादोंमोन। आरो बै खोनानायखाय बिनि गोसोआव ओरैबायदि मोनसे फोथायनाया फैबाय आरो बे फोथायनायानो जाहैबाय, आं जिसु ख्रिस्ट'नि गाननाय मोदोमनि जिखौ एसे हमनो मोनब्लाबो आंनि बे बेरामा गागोन होननानै बै हिनजावा फोथायदोंमोन। आरो थारैनो बै हिनजावा बे होंगो दोंगोनि गेजेराव खस्थ' मस्थ'ब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जेथिं थांगासिनो दङ बिथिं बेबो थांनानै जिसु ख्रिस्ट'नि गाननाय जिखौ हमनो मोनबाय। आरो हमनो मोननाय लोगो लोगोनो बिनि मोदोमाव जि बेराम दङमोन, थै खुरुननाय, 12 बोसोर थै खुरुननाय बेराम दङमोन, बियो थारैनो गाबाय। बिखौ लोगो लोगोनो बै हिनजावा मोन्दांथिखौ मोननो हाबाय। आरो बै समावनो लोगो लोगोनो जिसु ख्रिस्ट'आबो मोनथिबाय जे सोरबा आंनि हिखौ हमबाय, सोरबा आंनि हिखौ हमदों, मानोना आंनिफ्राय बोलो सक्तिया ओंखारलांदों। बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिदों आरो लोगो लोगोनो जिसु ख्रिस्ट'आ चेलाफोरनियाव सोंदों, आंखौ सोर दांखो, सोर हमखो होननानै। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'नि चेलाफोरा बुंदोंमोन, फोरबु, बे एसेबां होंगो दोंगोनि गेजेराव मानसिफोरनि थांलाय फैलाया नोंनि मोदोमाव नांखागोनखा, नों बेखौ मोनथिखागौ, अब्लाबो नों बेबायदि सोंदों।
नाथाय जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ आंनिफ्राय बोलोआ ओंखारलांबाय होननानै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ। दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'आ नायगिदिंबाय, नायबाय, अब्लाना बै हिन्जावा मोनथिबाय जे जिसु ख्रिस्ट'आ आंखौ नायगिरदों होननानै बेयावहाय गिनाय मोनदों। बेयावहाय बियो जिसु ख्रिस्ट'नि आथिं गुरियाव गुग्रुबफैबाय। बै समाव बै आइजोआ, बै हिन्जावा बुंफैनायसै जे आंनो फोरबु नोंनि हिखौ दांनाया होननानै। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बै आइजोखौ, बै हिन्जावखौ बुंफिननायसै मार्कुसनि 5:34 सिरियाव। अब्ला जिसुआ बिखौ होनदों, अ बिसा हिन्जाव, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय, सान्थियै थांदो, नोंनि रगा जाफिनबावलिया। मा एसे सोमोनांथाव नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नियाव फैनाय बै हिन्जावा बै बेरामनिफ्राय गबाय, जेरावहाय 12 बोसोर 12 बोसोरसो नांदोंमोन। आरो बे 12 बोसोरनि गेजेराव मा जाथाय जादोंमोन प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना? बे जाहैबाय बे आइजोआ गोबां डक्टर कबिराजनियाव थांदों, गोबां मुलि होग्रा सुबुंफोरनियाव थांदों, नाथाय बारासो जादों होननानै बुंदों। आरो बेयाव गोबां धोन दौलत, बिनियाव थानाय सम्पतिफोरा गैयै जादों। आरो बियो भिखारि, निखावरि जानो गोनां जादों, हावरिया जानो गोनां जादों। बेबायदि जाथाय जादों। आरो बेबायदियैनो जोंनि जिउआवबो दायो जाबाय थायो। गोबां बेक्तिफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ, गोबां फोथायारिफोर दङ, गोबां बुहुमाव मानसिफोर दङ जायफोरा गावनि बेरामखौ सोखाजानो थाखाय गोबां जायगाफोराव थांदों, डक्टरनियाव थांदों, कबिराजनियाव थांदों, जाया जिखौ बुंदों, जाया जिखौ परामर्श होदों बेखौनो मावदों आरो गावनि धोन दौलतफोरखौ फोजोबस्रांनो गोनां जादों। अब्लाबो गोबां बेरामफोरा दासिमबो गाबावाखै, आयखां बायखां जानानै दं। नाथाय दिनै जोङो बे जारिमिननि गेजेरजों बेखौ मोनथिनो हादों, बै आइजोआ जिसु ख्रिस्ट'नियाव फैनायाव सोखाजादों। नाथाय मानो सोखाजादों बेनि गुबै बाथ्राया बेसो जिखौ आं दा बुंना होनो नागिरदों नोंथांमोननो। बे जाहैबाय, अ बिसा हिन्जाव, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय। सोर मा खालामदों? बे जाहैबाय नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय होननानै बुंदों। नोंनि फोथायनायानो। जाय मानसिया जि समयसायाव सैसोनानै दङ, बै बेक्तिया फोथायनांगोन जिसु ख्रिस्ट'खौ। जिसु ख्रिस्ट'आ सोखायो होननानै, जिसु ख्रिस्ट'नि बोसोना सोखायो, जिसु ख्रिस्ट'आ सोखायो, बे बाथ्राखौ जोङो फोथायनांगोन। अब्लानो जोङो सोखाजागोन। बै हिन्जावाबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदोंमोन। जिसु ख्रिस्ट'खौ दांनो मोननायनि सिगांनो बिनि गोसोआव मोनसे फोथायनाय दङमोन जाहैबाय जे आङो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव थांनानै जिसु ख्रिस्ट'नि हिखौ दांनो मोनब्लानो आंनि बेरामफोरा गाथारगोन होननानै बै हिन्जावा, आइजोआ फोथायदोंमोन। दिनै जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन, अब्लानो जोङो सोखाजानायखौ मोननो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, आरोबाव मोननै बाइबेल सिरि नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों जेरावहाय बे बिसयाव सेम बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बेनो जाबाय लुकासनि 18:40 सिरि। जिसुआ बिखौ होनदों, गुनु जा, नोंनि फोथायनाया नोंखौ गुनु खालामबाय। बेयावबो बेखौनो बुंदों जिसु ख्रिस्ट'आ सासे खाना मानसिनि बिसय एबा खाना मानसिखौ, जे नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय होननानै। बेनि उनाव नेक्स्ट लुकास 19:9 सिरि। जिसुआ बिखौ होनबाय, सिखांनानै थांदो, नोंनि फोथायनायानो नोंखौ मोजां खालामबाय। बेयावबो बे एखे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय होननानै। दा बेयावहाय जों जिसु ख्रिस्ट'खौ जोङो फोथायथारनांगोन जे जिसु ख्रिस्ट'आ आंनो गोदान किडनि होनो हागौ, जिसु ख्रिस्ट'आ आंनि HIV बेरामखौ सोखानानै होनो हागौ, जिसु ख्रिस्ट'आ आंनि केन्सार बेरामखौ सोखानानै होनो हागौ। जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो हागौ, जायखौ डक्टरफोरा फेलें जादों, जायखौ डक्टरफोरा सारेन्डार जानो गोनां जादों, बेखौ गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ सोखानानै होनो हायो। बे बाथ्राखौ जों गिबियावनो फोथायग्रोनांगोन। गुसुं रावाव बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला, फोथायनाय गैयाब्ला सोखाजानायबो गैया। दे दानाब्ला जोङो जि बोसोनखौ जिउआव गोसोआव लाबाय थानांगौ, जिउआव बुंबाय थानांगौ, फोथायनांगौ। बे सेथि बाइबेल बोसोनानो जाहैबाय जेसायानि 53 नम्बरनि 5 सिरि। अन्थाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय। जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बे सोमोनांथाव बोलोगोरा इसोरनि बोसोनखौ जों फोथायनांगौ। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गासै रग बियादफोरखौ गोदोनो क्रुसाव फोजोबखानानै होजोबबाय। बे बाथ्राखौ जोङो
फोथायनांगौ बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय होननानै इसोरनि बोसोना बुंदों। गासै बेरामफोरखौ बियो गोदोनो कालभारि क्रुसाव लाखाजोब्बाय, फोजोबनानै होखाबाय। दा जि बेरामफोराव जोंनियाव फैयो बेफोर बेरामफोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों फोसाबजागोन, मोजां जागोन। बे बाथ्राखौ जोङो फोथायनांगौ। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बै समनिफ्रायनो सान्तिखौ होखाबाय। जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय। बेनिखायनो बे जिसु ख्रिस्ट'नि सायाव जोंनि फोथायनाया थानो नांगौ। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ स्पष्ट खालामदों। नैथि बोलोगोरा इसोरनि बोसोन, जेरेमिया 30:7 सिरि। मानोना आङो नोंखौ गोख्रों खालामफिनगोन आरो नोंनि गारायखौ सोखागोन, बेनो फोरबोनि होननाय। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंखौ गोख्रों खालामफिननो हायो। बे गोहोआ जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। जोङो बेखौ फोथायनांगोन। दिनै जिखौ डक्टरा सारेन्डार जादों, इसोरा माब्लाबाबो सारेन्डार जाया। जेराव डक्टरा सारेन्डार जादों, इसोरनि खामानिया बेनिफ्रायनो जागायगोन। इसोरा बेनिफ्रायनो खामानिखौ मावगोन। जेराव मानसिफ्रा हाया, बेनिफ्रायनो इसोरा स्टार्ट खालामो। नोंथांनियाव आंनियाव जि समयसाफोर दङ, बेरामफोरा दङ, गिदिर गिदिर बेरामफोरा दङ, डक्टरफोरा हाया होननानै बुंदों, इसोरा हायै जेबो गैया। बेखौ बियो मावफुंगोन, जाफुंहोगोन, फोसाबगोन, मोजां खालामगोन। नाथाय जोंनि जिथु मावनांगौ बे जाहैबाय जोङो बे इसोरनि बोसोनफोरखौ देहेन खालामनांगोन, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन आरो जोंनि फोथायनायखौ बिनियाव दोननांगोन। अब्लानो जोंनियाव गासै बेरामफोरा जोंनिफ्राय लासै गोजान जालांगोन। बेनि उनाव थामथि बोलोगोरा इसोरनि बोसोना जाहैबाय माथाइनि 9:17 सिरि। जेसाया नाबिनि बुंनाय बे बाथ्राफ्रा जाफुंबाय। बियो जोंनि रगफोरखौ लाबाय आरो सानाय सुनायफोरखौ बानबाय। जिसु ख्रिस्ट'आ गोदोनो क्रुसनि गेजेरजों गासैखौबो बानस'बाय। जोंनि दुखु दाहा, जोंनि मोदोमनि जिथु बेराम आजारफोर, बे बेरामफोर जानाय, बेफोरखौबो बियो बानस'जोबखाबाय, फोजोबजोबखाबाय। दा केबल जोंनि मावनांगौ खामानिया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगौ आरो जिसु ख्रिस्ट'नि बोसोननि सायाव जोंहा देहेन थानांगौ, मेडिटेट थानांगौ आरो जों बेफोर फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ जों फोथायनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ साफ्रोमनिबो बेरामफोरखौ बानस'बाय आरो साफ्रोमनि बेरामफोरखौ बियो फोसाबनानै होयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनियाव मोनसे गोरोन्थिया बेसोदि जे जोङो जिसु ख्रिस्ट'नि अननानै फोसाबनानै होनायखौ जोङो गोबां समाव मोन्दांथिखौ हमदांनो हाया। सानफ्रोमबो जेरै दङ बेबायदिनो थाबाय थायो। नाथाय माखासे सुबुंफोर दङ जेरावहाय जायफोरा इसोरनि अननाय, इसोरनि दयाजों सोखाजानानै होनाय, सोखानानै होनायफोरखौ मोन्दांथिखौ लानो हायो आरो बुंनो हायो, येस, जिसु ख्रिस्ट'आ आंनो सोखानानै होदों होननानै। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बयनिबो बेरामफोरखौ सोखानानै होयो। नाथाय जोङो गोबां समाव अनुभब खालामनो रोङा आरो बेबायदिनो थांनानै थाबाय थायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनायनि गेजेरजों जोङो बयबो सोखाजायो। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन आरो बे बाथ्राखौ फोथायनानै लागोन आरो बे फोथायनायखौ दोनबाय थागोन जे जोंनि फोथायनाया जोंखौ सोखायो। अनजाग्रा प्रियफोर, जोबनायनि बाथ्राया बेनो जिखौ आं जागायजेननायनिफ्राय बुंबोगासिनो दङ। जोंनियाव जुदि फोथायनाय गैयाब्ला सोखाजानायबो गैया। दा बेयावहाय जोङो इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनांगोन आरो बे फोथायनाया जोंखौ सोखागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंगासिनो दङ, नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय होननानै। दा बेयावहाय जोङो बे फोथायनायखौ लाखिनांगोन। जोङो जेब्ला फोथायगोन अब्लानो जोङो बे मोन्दांथिखौ मोनगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सहाय होगोन। जिसु ख्रिस्ट'नि बोसोननि सायाव देहेन खालाम आरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथाय। अब्लानो जोङो सोखाजानायखौ मोननो हागोन। जोंनियाव जि बेरामफोर दङ, जेसेबां गिदिर बेराम जाया मानो, डक्टरा सारेन्डार जाया मानो, नाथाय जिसु ख्रिस्ट'नियाव बे सारेन्डारा गैया। जिसु ख्रिस्ट'आ फोसाबगोन। देवब्ला प्रियफोर, दिनैनि बे इसोरनि बोसोननि गेजेरजों एसेब्लाबो नोंथाङा माबा मोनसे बोलोखौ मोन्दों, गोहोखौ मोन्दों होननानै फोथायदों। बेयावहाय दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। उनाव फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड।